आंनिया थांखिया जाफुंनायनि थाखाय आं जोबोद मोजां नांदों। बबेनिफ्राय बबेसिम खारखो दिनै? आङो दिनै मा होनो साननानै दंमोन आरो ब्रह्मपुत्रनिफ्राय नागारटालसिम खारगोन होननानै बे साननाया आंनिया दिनै जाफुंबाय आरो आंखौ लोगोफोरा बहुत सहाय होबाय बेनि थाखाय लोगोफोरखौ साबायखर होबाय आङो। बेसेबांसो दिननिफ्राय नोंथाङा बेखौ खारगोन होनना सानबाय दंमोन? आं बेसे माने जेबो फिलिंसआनो फैयाखैमोन बेबायदि खारगोन होननानै। ओमफ्राय आंनिया गुवाहाटियाव खामानि मावदोंमोन ओमफ्राय फैसा लायनो दंमोन ओमफ्राय बेयावनो सानबाय आङो ओरैनो थांस्लायस्लाय गुवाहाटियाव थांस्लायस्लाय बेबायदि खारनानै फैनोसै होननानै ओमफ्राय लोगोखौ लिंबाय आङो लोगोआ बुंबाय जागोन इरिबा आंबो अके दङ होननानै ओमफ्राय लोगोखौ लिंबाय ओमफ्राय आंनि साननाया आरो बेलेग जालायबाय फिलिंसआ गौरिपुराव खामानि मावदोंमोन आङो गौरिपुरनिफ्राय ओमफ्राय फैगोन नंदोंमोन ओमफ्राय लोगोखौ लिंबाय ब्रह्मपुत्र लासि थाङि होननानै ब्रह्मपुत्रनिफ्राय खारबोगोन होननानै नागारटालसे। नोंथाङा बे गुवाहाटियाव खामानि मावो मा खामानि मावो? आङो लाल कम्पानियाव खामानि मावोमोन। नोंथाङा बेसेबांसो दिननिफ्राय बे खारनाय हाबाफारियाव जे खारनाय बे थांखियाव बाहागो लाबोबाय थादों? आङो क्लास 7निफ्रायनो खारबोबाय थादोंमोन नाथाय बे जेबो माबा मोनाखै सुबिदा मोनाखै बारा। ओमफ्राय नैबे समाव नोंथाङा जे दिनै जे खारबाय खारनायनि सायाव नोंथाङा सरकारनि सायाव मा बुंनो सानो? सरकारखौ बुंनो लुबैयो जे बेबायदिनो स्पर्टनि माबाफोरखौ सापर्ट खालामनांगौ। स्पर्टआव जाय मानसिया गोसो दोङो बेखौ सापर्ट खालामनांगौ। मानसिया खेला गेलेयोबा मानसिनि गोसोफोरा मोजां थायो। सरकारा जे नायनांगोन जोंखौ जे खेला गेलेग्राफोरखौ खेला गेलेग्रायाबो बहुत बेकार जायो माने बिसोर नायाबाथाय बेखिनियानो आरो। नैबे समाव जे आसामाव गोबां खेला गेलेगिरि बिथांमोना दिनै जे बेकार जानानै दङ दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? बिथांमोनखौ सरकारा नायनानै मोनसे सुबिदा होनांगोन बेखौ आं बुंनो सानो आरो। नोंथाङा जे बावैसो सिगाङाव बुंबाय माने खेला गेलेबाय होननानै मोनबेसे खेला गेलेनो मोनखो दासिम? आङो दासिम 15 बारसो जेनबाय बहाबा हायाखै बहाबा हादो हानाया बारा आरो ओमफ्राय खेनथामसो जेनबाय आं। बेवहाय मा बेसेबां बे गल्ड मेडेल मोननो हादों ना? बेबायदि गल्ड मेडेल मोनाखै। मा मायाव गेलेनो मोनखो बेखौ बुंनो हागोन नामा नोंथाङा? आङो भुटानाव गेलेदों ओमफ्राय रोङियावबो गेलेदों आर्मिफोरनि ओमफ्राय गुवाहाटियावबो IIT आव गेलेदों ओमफ्राय ग्रिन माराथन गेलेदों ओमफ्राय ओरैनो बहुत गेलेदों गहपुरावबो गेलेदों ओरैनो बहुत फिसा फिसा दङ ओमफ्राय माबायावबो गेलेदों बावखुंग्रियावबो गेलेनो। बावखुंग्रियाव गेलेनायाव नोंथाङा हादोंना हाया? बावखुंग्रियाव मोनसे समाव उन्दैमोन जेबो साननो रोङामोन आरो बेबायदि फिलिंस फैयामोन ओरैनो गोसो जाना थाङोमोन खारनो। जे फैबाय थानाय जे बावखुंग्रियाव जुदि बे प्रग्राम जे खारनाय हाबाफारि बेवहाय नोंथाङा बाहागो लागोन लाया? आं बेयाव थांनो गोसो जायो ओमफ्राय थांनाय बोसोराव थांदोंमोन ओमफ्राय बेबायदिनो जायासै थांनाय बोसोराव लकडाउन जायाखिसै ओमफ्राय आगोलावबो थांदोंमोन ओमफ्राय आगोलावबो बेबायदिनो खेलाया माबा जानायखाय जों फैफिनबाय ओमफ्राय दा बायदियाव जायोबाथाय थांगोन आं गोसो होनानै खारनानै मोजाङै। नोंथांनि एड्रेसखौ होनो हागोन नामा? आंनि एड्रेसा बाक्सा डिस्ट्रिक्ट बाक्सा ओमफ्राय गरेस्वर थाना ओमफ्राय गामि बालाथि खोदोमगुरि। आंनि मुङा आकाश नार्जारि। आफानि मुङा राजकुमार नार्जारि आइनि मुङा आपुन्ति नार्जारि। न'आव आइ आरो आफा आरो आं दं।